बेयाव नारेंखौनो होजोबनो रोङासै नै सेवलायलायबाय अबेबा सरि आथिङा ओमफ्राय जों दिनै ओंखारसिगोन आसाम रायजो फारसे रेडि जागासिनो दङ मस्ट प्रबाबली दा एसे बेलासिगोन ओंखारनाया ओंखारहांगासिनो दङ दिनै बिनिफ्राय ओंखारगोन मोनसे गिफ्टबो दङ जोंहा बिसालथे होफैनाय बेखौबो लाना थांगोन बिसालथे होफैनाय नैबेनि गुमै नैबेनि आब' होफैनाय ओमफ्राय दा गारिखौ फल खालामजोब्बाय फार्स्ट टाइम फल खालामदों नै बेखौ गारिया आंना बिराद स्पेस ओंखारो नैबे बेक साइड दा फल खालामजोब्बाय फुरा बहुत गिदिर स्पेस ओंखारबाय दे बाव सोनोसै दायो बुस्थुआबो गिदिरखा दा बे मा बुस्थु देखायनोसै मानसिफोरा बेखौहाय अरिजिनेल नेमा मानो सर्टआव जागोन माने किसुमान आलासिफोरा आंनि नाम मोजांखौनो मिथिया लामायाव सिनायनांगोन ओंखायनो बेखौ होनाय जादों खायफा बक्सिग्राया थाखायो फिसा फिसायावनो खायसे दिनै ओंखारलांसै जों नैबेखौ सोनांगौ आहा दा बेखौबो मोनबावदोंसो गिफ्ट सुग्रा अजन सुग्रा दखानसो बानायनोसै आं दागा फारलानि ओमफ्राय बेखौ सोहैनांगौ हाबगोन बेयो वाशिं मेसिन बेखौहाय जों मैया मोनसे जायगायाव बेरायहैनायाव लाबोदोंमोन एकदम सिलिगुरिजों बेरायहैनायाव बिराद मोजां जानि आं ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनसे बेस्ट भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ कमेडि खालामनोबो जों जाहाथा मानसि हाया खायफा कमेडिल' खालामनो हायो गाबहोनो हाया खायफा मिनि होनोल' हायो खायफा गाबहोनो हायो खायफा मिनि होनो हाया ओमफ्राय बेबायदि आरोना थ' इसोरजों होजानाय खायफा बिराद गिदिर गिदिर गुन थायो बे गुनफोरखौहाय बयबो जों नर्माल मानसिया मोनजोबा खायफानाव थायो बेफोर गुना खायफानाव थाया थ' बिनिनो आं मोनसे ओरैबायदि गोदै खन्थाइ आरो मिनिया थानो हानाय नङा बे खन्थाइखौ आं होनो थांगासिनो दङ बयजोंबो मिथिजाखानाय बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि बा फावखुंगुर बिथाङाबो वान अफ दा बेस्ट होनजायो लिस्टआवहाय बिथांनि खन्थाइ आं होनो थांगासिनो दं दसेनि उनावनो र' बेखौ जानानै गुजुनाया हामाखै दां ओमफ्राय आंना नालेंखर लाड्डु मा खालामगोन नोङो बेखौहाय बुंलाय मा खालामगोन देलाय बुंलाय रायजाबावथोंलै एसे रायजोफोरजों दख'ना गानैनि नङा आंनि बुंनाय नङा खायफा खायफा बुंदों आरोना बुंग्राया थाखायो बारा टेनसन दाला नानि बिबा बेखौ आसार बानायनोनो बोरै बानायगोन गावसो मिथिगौ माने बेखौहाय हाबायाव बे केटारिं ग्रुपनिया होफाजोबनो बावदों ओमफ्राय सेवलायलायबायसोनो खायफा आसाम फुड फरेस्टनिफ्राय लाबोलायदोंमोन आं बेखौ आबैया खानानै ला होनायखाय इउटुब चेनेल नोंथांमोना नायबा नुगोन आपेल फुलि नांगौबा ग्राफ्टेड बानायखानाय आपेल नोंथांमोना मोनगोन गोबां आपेल गायफैदोलै होमबा फिट जायालै जोंनाव गोखै जायो होनो खिन्थु रायलायना आंना मोजां जायाखै दै दाउ मैना बायदि खोनादों होनलायलांदों सोरबा सोरबा बे ग्राफ्टेड बानायनाय आपेला ओरैबायदि जोंनि प्लेन एरियायाव बेसिकेलि एपोला गोखै जायो खिन्थु बे जाय नैबे आसाम फुड फरेस्टआवहाय आबै राहेल बसुमतारीनियाव लाबोनाय बियो माने गोदै जायो आरोना जोंनि एरियायाव फिथाइया मोजां हासार मोनबा खायफाना गिदिर जायो खायफाना फिसा क'क्राझार एरियायाव सोरनाबा थायहांबाय एबो जाखांबायबो टेस्टिं बानायनानै नोंथांमोना गोबां समावहाय भिडिअ नुखादों आदा आलफ्रेड बा बर'नि आलफ्रेडआबो भिडिअ बानायहैदोंमोन बोसोराव खनथाम थायग्रा खान्थालबो दं आरो माखासे मानि फ्रुट्सफोर दङ फिथाइ सामथाइ थांबा नुगोन ओमफ्रायहाय दामि दामि बिफां लाइफांफोरनि फुलिबो मोनगोन लोगोसे सफारिफ्रा गाहाय गाहाय नैबेनिफ्रायनो थायग्रा नोंनि गाहायसिन हान्थुफोरनिफ्रायनो मौसुम्बिफ्रा बेखौबो मोनगोन माखासे मानि फुलिखौहाय बिथांजोआ गावनो बेलेगनिफ्राय लाबोबाय थाया सिगांनो लाबोखाबाय दा मादार प्लान्ट दा बे मादार प्लान्टनिफ्रायनो गावनो एक्सपिरियेन्स गोनांखा नालाय सासे प्रफेसारमोन आबैयाबो ओमफ्राय दा बे जबखौ गारनानै बावनो फुल टाइम होबाय बेयो नार्सारियावनो गावनो
ग्राफ्टिं खालामो काटिं गासैखौबो बोरै प्रसेस खालामो हासाराबो इभेन मेडिसिनाबो गावनो प्रसेस बानायनानै गावनो बानायो बेयावनो बायनाय नङा थ' जोबोद मोजां आरोना ओंखायनो फुलिफ्राबो स्ट्रं गोबां हासार गोनां जानानै फैयो जायफोरनो नांगौ नोंथांमोना थांनानै लायनो हागोन आसाम फुड फरेस्ट गार्डेना जाहैबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि हाइवे सेराव कारिगावनि एसे बारनानै मुनलाइट डाब्बा दङ मुनलाइट डाब्बा एसे बारबानो लामायावनो पस्टार नुखागोन आसाम फुड फरेस्ट नार्सारि बेयाव थांबानो मोनगोन आरोना बेनिफ्राय गोबाङा लांफैयो गोबां मानसिबो जायो जिखुनु जाया बेसेबां बुङो लावलांबाय थायो भिडिअआ आं नोंथांमोननो दहाय बुंखादोंमोन ना सासे वान अफ द मस्ट आरो बेस्ट होनजायो बिथाङाबो सासे बिथांनि खन्थाइखौ खोनासंनि जों जयै दा ओंखारलाङैनि सिगां जों गोजां बोथोर जेब्लाबो गोदोनायाव आर'नाइ फानना लायो बेखौ स्टेन्डार्ड एबा हारिमु लाखिग्रा होनना दासा मानोना बिहा गोदोनायाव टनसिल अपारेशननि दग्रा दग्रि दागो थानो हागौ साननो हागौ मा एसे आर'नाइ फानबाय थायोलै मानसिया एसे स्टेन्डार्ड ने आर'नाइखौ बोखारबानो गोदान टनसिलनि अपारेशना दग्रा आर'नाइ फाननायाव बिराद स्टेन्डार्ड साननो हागौ बेखायनो बिथाङा स्टेन्डार्ड नङा मानोना टनसिलनिसो दागो दङ दैज्लां मेसें हाद्रि हाबु जेरावबो जेब्लाबो जन्था गानो बेखौ दासान दिन्थिनाय मानोना बिथांनि आथिंनि आसिफ्रा मोनसेबो गैया जन्था गाननाया एसे मानसिया मा जन्था गानबाय थायो साननो हागौ खिन्थु आथिंनि आसियानो गैया जाहैबाय न'आवनो था गुबुनावनो थां जेब्लाबो खर'आव थफि हमो बेखौ दासान देलायनाय मानोना बेहा खर'आव दोंसेबो खानायानो गैया खानाय गैयिनि थाखाय थफि गानबाय थायो जौ लोङा सिगारेट सोबा सादा जाया साहा लोङा बेखौ दासान जोबोर जेन्टेलमेन मानोना बिहा किडनि नङाबा लिभारा डाउन जाबाय दाम गोसा गोसा खिबु फेथें फेथें बाइक गिदिर गिदिर गोलाव गोलाव गारि बेफोरखौ गावनि होननानै दासान सोरनिबा न'आ बिफानि जानो हागौ नङाब्ला ब्रुं ब्रुं दाहार थानोबो हागौ गुबुननि सोखो मोखोजों दा गोजोन खस्थ' खालामनो सोलों जिउनि खहाबनायखौ मोनगोन गोजोन्थों बेखिनियावनो जोब्बाय गोजोननाय थाबाय